आंथ' जागायजेननायनिफ्राय आङो मोजांखौनो माने आसा फारिहरदों माने आं गोदान हिसाबै एबार बारलाम्फा थियेटाराव आं आगान गाफैदों आरोना बेनिफ्राय आङो जेसेबां सोलोंनांगौ बेखौ आं सोलोंबाय दा माने आङो बेबायदिनो एक्टिं खालामनानै आङो एक्ट्रेस रल लानानै आङो माने गोजोननाय मोनदों आरोना थियेटाराव माबायदि एक्टिं खालामनांगौ रियेलाव बेखौ आं मोनबाय माने आङो जेसेबां फिल्म बानायदोंमोन बेयाव माने स'आवनो जायो नालाय बेनिफ्राय दा आङो थियेटाराव रियेल माने एक्टिं खालामनांगौ जायो बेखौ आङो माने आं दा सोलोंनो हानाय जाबाय आरोना बेखौनो आङो फोरमायनाय जाबाय आरो आं बे सिमेन्ट सापरिनि रायजो राजानिफ्राय आङो गोसो गोरबोजों आङो गोजोनथिनाय बावहरो माने आङो बेयाव आङो श' खालामनानै आं ओरैबायदि माने इन्टारेस्ट मोनदों आं मोजांखौनो मोनदों आरो पाब्लिकनिफ्राय आं अनसायनाय मोनदों आं बेखौनो हास्थायो आरो माने आंखौ जे एक्ट्रेस महरै बेसिम लानानै फैदों बारलाम्फा थियेटारा बेनिफ्राय आंखौ मोजाङैनो अनसायदों आं बेखौनो आसा फारिहरो आं दिनै जोबथा रल हिसाबै आङो दिनै मेन रलावनो दं सानथामावबो दं बेनिफ्राय दिनैबो मेन रलावनो गासिखौबो बानायगोन आरो नोंथां लागोन रल बेनि सायाव दिनै जायखिजाया मोनसे डायलग मोनसे रायलायनाय माबायदि रायलायगोन मिजिक बुंना नोंनि बे खुदिया नोंनि नंखा बे खुदिया नोंनि नङा अब्ला नों सासे गुन्दा नों सासे दुथा नों सासे थै सोबग्रा जुनार बेखिनियानो जुनाय हालामसिम थाङोब्लाथ' आङो रायजो राजानिफ्राय अनसायगोनखौ आं बेखौनो आसा फारिहरनाय थाबाय जाहाथे रायजो राजाफोरा लोब लोब जोंनि बे बारलाम्फा थियेटारखौ नायफैयो आरो जोंखौ एसे अनसायफैयो आं बेखौनो आसा फारिहरबाय आरो रायजो राजानिसिम दाथ' फैबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनिफ्राय आङो बेखौनो फोरमायहरो दे जाहाथे बेबायदिनो नोंथांमोनाबो जायफोरा एक्ट्रेस रल लाग्रा जायफोरा जाखांफुबाय दं दा इउटुबारफोर सोरबाफोर मोसाखावरिफोर नोंथांमोना माने एक्ट्रेस सोरबाया एक्टर नोंथांमोना बेबायदिनो माने मोजाङै मोजां माने गावनि फेशनखौ लाखिनानै एक्टिं खालामलाङो जाहाथे रायजो राजानिफ्राय अनसायनाय मोनो बेबायदिनो जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला आंनि बिब' बिनानावमोन फंबायमोन आं बेखौनो खावलायहरो जाहाथे नोंसोरनि रोंगौथिखौ नोंसोरो माने देखायनानै गावनि फेशनखौ लाबोनो हायो आरो सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव